फोरमायनांगौ बाथ्राथ' रायजो राजा नोंथांमोन भारतनि कनस्टिटुएन्सि 6 सिडिउलनि सिङाव माने 6 सिडिउलनि आन्डाराव बिटिसि मुंनि आरो बिटिआर मुंनि माने गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोननाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन। आरो दिनै बे गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्ट बिटिसि एबा बिटिआरआ माने जेसेबां जौगानांगौमोन जेसेबां माने प्रग्रेस जानांगौमोन बेयो दिनै बे जौगानायखौ जोङो नुनो मोनाखै। बिनि गाहाय आरो गुबै जाहोनानो जादों रायजो राजा नोंथांमोन बिटिसिआव जेसेबां माने थाखा फैनांगौ बे थाखा माने फैयैनि खारनावनो दिनै बिटिसिआ डेभेलप जायाखै आरो जौगानायखौ जोङो नुनो मोनाखै। रायजो राजा नोंथांमोन जोंनि बिटिसिआव ल' एन्ड अर्डार पुलिस कन्ट्रल खालामनायनि माने राइट गैया माने मोन्थाय गैया रायजो राजा नोंथांमोन। जायनि जाहोनाव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं जोंनि मानसिफोरा माने जोंनि मानसिफोरा सम सम माब्लाबा माने साफा सानै मालाबा रेप खालामजादों मालाबा बुथार जानायखौ नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। आरो गोबां बेबायदिनो ल' एन्ड अर्डार सिटुएसन माने क्रिएट जानायखौ नोंथांमोना नुनो मोनदों। आरो जोङो नैबेफोरबायदि जाथायनिफ्राय जोङो बारग'नांगौब्ला बायदि रेप जानाय बुथार जानाय नङा होमबा बेफोरनिफ्राय जों बर'फ्रा बारग'नांगौबा जोंनो माने सेपारेट स्टेट माने बड'लेण्ड स्टेटखौ जोङो सोरजिनानै लाथारनांगोन रायजो राजा नोंथांमोन। जोङो माने बड'लेण्ड बे सेपारेट स्टेटखौ जोङो सोरजिनानै जेब्लासिम लायागौमानि जोंनि आखायाव जेब्लासिम माने ल' एन्ड अर्डार माने पुलिस कन्ट्रल माने बे पावारा जोंनि आखायाव जेब्लासिम माने गैया थाया अब्लासिम जोङो नैबे भारत हादरनि सिङाव जोङो बर'फ्रा माब्लाबाबो गावनि कालचार हेरिटेज लेंगुवेज लेन्ड प्रटेक्सन प्रिजार्भेसन नङा होमबा बेफोरखौ माने जोङो सेफगार्ड होनो हानाय नङा रायजो राजा नोंथांमोन। आरो जोङो माब्लाबाबो माने जोङो सेफ जानाय नङा आरो माने जोंनि राव हारिमु कालचार हेरिटेज माने ट्रेडिसन लेन्ड माने प्रटेक्सन एन्ड प्रिजार्भेसन माने पलिटिकेल राइटफोरखौ जोङो मा प्रिजार्भ खालामनो हानाय नङा। थ' जोङो माने जोङो बड'लेण्डखौ सोरजिनानै लाथारनांगोन नङा होमबा रायजो राजा नोंथांमोन। थ' रायजो राजा नोंथांमोन बे आयदानि सायावनो मानाव गेदेर सानसुमा खुंगुर बैसोमुथियारि बिथाङा फार्स्ट माने कनभेनसन माने फर भलेन्टियार्स फर्स बिनि प्रग्रामाव माने गोबां बिबुंथि लाखिदों जोबोद बेसेन गोसा बिबुंथि लाखिदों। बेखौ नोंथांमोना खोनासंलांदो अब्लानो नोंथांमोना थारैनो बुजिगोन जोंनि बिटिसि आरो बिटिआरनि सिटुएसन माने कन्डिसनफोरा मा जानानै दं। थ' नोंथांमोना जोबजासिम नायोब्ला खोनासङोब्ला थारैनो आबुं बाथ्राखौ मोनथिनो हागोन आरो खोनासंलांदो। फोरमायनांगौ बाथ्राथ' बारा गुदु गोदा गैया थोंजोङै आं बेखौनो बुंनोसै जे आलादा बड'लेण्ड रायजोखौ बर'फ्रा गमामायैनो थाबैनो जुदि आदाय खालामना लानो हायाब्ला बे बुहुमाव बर' हारिया गावनि राव हारिमु सोदोमस्रि गावनि थामोनथा गावनि पलिटिकेल राइट टु सेल्फ डिटारमिनेसन बेफोरखौ थिरांथा खालामनानै थांनानै थानांगौ मस्थ' गोब्राब जानो नागिरदों। जोङो अलरेडि बड'लेण्ड आलादा हादोर नांगौ होननानै दुलाराय बर' फरायसा आफाद बिपिएसि भलुन्टियार फर्सनि आरो आइ-आफा रायजो राजा नाजालायनायाव 1987निफ्राय 1993सिम उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जेब्ला एबसुनि आफादगिरि दंमोन आं जेब्ला बिपिएसिनि चिफ कनभेनार दंमोन आरो एडभाइजार दंमोन एबसुनि बै समाव जों गिलु बालु डेम'क्रेटिक पिसफुल मास मुभमेन्ट खालामनानै जोङो बड'लेण्ड अट'नमास काउन्सिल मुंनि मोनसे गोदान राजखान्थियारि एरेन्जमेन्ट आसाम स्टेट एक्टनि आन्दाराव जोंनो होनाय जादोंमोन।
नाथाय आंनो बे बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ जानो आं खाबु मोनदोंमोन। नाथाय भारत सरकार आसाम सरकारा जोंनो जिबायदि खोथा होदोंमोन, जबान होदोंमोन, रादाय होदोंमोन, गासै फेलें खालामजोबदों। केस उइथ्र' खालामाखै, मार्चियारफोरनो एक्सक्यूज एग्जाइन होनांगौमोन आरो मुभमेन्ट समाव जिखिनि डेमेज जादों लामा सामा स्कुल कलेज दालां दंग' बान्दो जाम्फै बेफोरखौ रिकनस्ट्राक्ट खालामनो थाखाय जोङो रां बिदोंमोन। बे रांखौबो आसाम गभर्नमेन्टआ हराखै। बिनि थाखायनो आङो अखाफोर 6 दाननि उनाव आं BScनि चिफनि मासिखौ जोगदावनानै आं रिजाइन होना फैदों। बिनि उनाव आंनि उनाव प्रेमसिं ब्रह्मआ चिफ जाबाय। प्रेमसिं ब्रह्मनि उनाव कनकचन्द्र नार्जारि जाबाय। 10 बोसोर समा ओरैनो थांबाय। BCAखौल' इमप्लिमेन्ट जायाखिसै। बिनि उनाव माखासे जोंनि जोहोलावफ्रा हाथियार लानानै आर्म स्ट्रागल खालामनांसिगौ होननानै BLT मुंनि गोदान मोनसे मिलिटेन्ट आफाद दाबाय। बिथांमोनाबो स्ट्रागल खालामना आर्म स्ट्रागल गावसोरो गोबां थैबाय, आइ आफाबो थैबाय, गुबुनबो थैबाय। बिनि उनाव बिराद गिथाव बाथाव थासारि जाबाय। फारसेथिंजाय NDBफ्राबो सभारेन कान्ट्रि बड'लेण्ड नांगौ होननानै सोमावसारदों, आर्म स्ट्रागल खालामदों। गावजों गावनि गेजेराव बिराद एना-एनि जादों, थैगुलायदों। बेनि जाहोनाव जोङो BLT लिडारफोरखौ खावलायदोंमोन सिभिल ससाइटिया जे बे रोखोमजोंथ' जानाय नंला, जे भारत गभर्नमेन्टजों पिस टकआव बाहागो लादो। उनाव बिथांमोना बुजिनानै भारत गभर्नमेन्ट आसाम गभर्नमेन्टजों सेभेरेल राउन्डस पिस नेगसिएसनाव टक्सआव बाहागो लाखांनायनि उनाव 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव नैथि गोदान सुक्ति बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल मुंनि कनसेप्टनि सायाव भारत संबिधाननि 6थि शेड्युलनि सिङाव गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्ट मोननाय जाबाय। दिनै बे गोदान पलिटिकेल एरेन्जमेन्टखौ सालायनाया 20 बोसोर बारलांबाय। बे 20 बोसोर समनि गेजेराव जिबायदि डेभेलपमेन्टनि खामानि जानांगौमोन, जानो हायैनि खारना जाबाय जेसेबां जोंनो थाखा फैसा हरनांगौ, रांखावरि हरनाया जथेस्थ' खम, थोजासे नङा। आरो लोगोसे मा जाबाय, BTC गभर्नमेन्टनि आन्दाराव ल' एन्ड अर्डार पुलिस कन्ट्रल खालामनो अधिकार गैया, राइट गैया, मोन्थाय गैया। पुलिस एन्ड ल' एन्ड अर्डार साबजेक्टखौ ट्रेन्सफार खालामाखै। बेनि जाहोनाव बे ओनसोलाव जे गुबुन गुबुन देश, गुबुन गुबुन जायगानिफ्राय रोजा रोजा अनजिमानि गोदान गोदान मानसि हाबगासिनो दं। ल' एन्ड अर्डार सिटुएसन क्रिएट जागासिनो दं। जोंनि गोबां बर' फिसाफ्रा मालायनि आखौ सम सम साफा सानै बुथार जागासिनो दं, जिनाहारि खालामजागासिनो दं। दा बेफोरखौ जुदि बेफोरनिफ्राय बारग'नांगौब्ला आलादा हादोर जों जेब्ला मोनगोन, ल' एन्ड अर्डार पुलिस पावार जेब्ला जोंनि आखायाव थागोन, अब्लासो जोङो नांगौ रोखोमै थांनानै थानो हागोन आरोखि।